다 땄네. 너무 찌투 안 봐. 다 탄건. 대마운드 람포드. 그럼 10 듬 봐. 막 그래. hả? Ada nanya? Nali? Good morning लोगोफोर लोगोसे बयखौबो जोंनि रोजे फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन दायो नै भिडिअखौ आं फिसाजोनि सिखारजेननायनिफ्रायनो लाजेनबाय बिराद सिखारनो बादों नै बादुलिया ओंखारदोलै मा खालामगोन आदा नायनो मायाव दायो नै बियो सिखारनायनिफ्राय सानफ्रामबो बिनो गेलेनो थाखाय ब्रासखौ होनांगौ बेनो जाबा दाजा बियो ओरैनो हुयो हाथायाबो बांद्राय ओंखारजोबाखै बिनिया थेवबो बियो लायो बिखायो बियो देखो नै आं बनसै नै नंगौ 그래 돼. 뭐 자꾸 뭐하냐? 아, 제발 수분 나가는. Mami. 응. 응? Hebat, coba. Wah. Nali. Kan deh. Hai pindah. Mami. Hai, ini hai pindah. Ecing lah cekar, ayo lah cekar, hai. सानफ्रामबो बे बिफाखौ बिदि खालामनाय नुयो नालाय फुङाव सिखारनानै एक्सारसाइज खालामनाय खारनाय बेखौ नुनानै बि खालामफाबाय थायो ओमफ्राय दा थिनबानो खालामो नै बिसनियाबो बिदि खालामो बियो बुक डाउन खालामो बे खालामनाय ओरैनो गेलेनाय आरो बेना Rồi tắt đi nengnya mama nam bisa abiya mau थांदों abiya बोरै दसे लेखा फरायदो होननानै फुङाव सिखारनानै बिदि लेखाखौ दिहुनना होयो हुदा जाथों होननानै गैया हुदाखौनो खालामनो हाया नै बेनिफ्राय आं दायो नै जेन्थ'खौ लाना फैदोंमोन न'निफ्राय गोबावानो जाबाय जेन्थ' खालामनायाबो मोनलायलांबाय नै बोरैबा जालायलांबाय बेलाया थेवबाबो आङो माने ग्राइन्डाराव देनानै बेखौ खानायाव फोननोसै आरो मालाय खर'आ थान्दा आराम जायो बेखौ लाबानायनो मालाय गुबुनफोरा लासै ओंखायनो आंहाबो जेबो मिन्थियामोन दा गुबुनफोरा बुंबाय थानायखाय आंबो बिदिनो लाना नायनो होननानै देनानै लानायबाय आरो नै दिनै जि मोजां जाखायो नै ग्राइन्डाराव होबाथाय एकदमबारे दा आं बेखौ खर'आव लानोसै नै बेखिनियानो जाबाय मेरलासै बेयो आंनाव दा फोनहैनोसै आङो देलाय जानो होनबाथ' हिनजाव फिसाया ओरैबायदि मोजां मोनखायोना गथ'फोरानो हिनजावसाफोरा देलाय जानो मानो माबा काजलफोरनो माबा स्टाइल खालामनो होनबाथाय जि मोजां मोनो नै जोंना बिदिनो जाहोलांदो दा एसे देरनायखाय देलायनो बिराद मोजां मोननाय जादो
ओमफ्राय दायो जोंहानि फिसाजोआथ' दिनै 1 बोसोर 8 मान्थ जाबाय दा माथोफोराबो एसे रोंहांबाय मेन जेखौ नांथारगौ बेखिनिखौ रोंबायानो दा जि मोजां मोनथारो खोनासंनो मानो दसे उन्दुलांबाय स्रि मोनलायो बोरैबानो ओमफ्राय बिराद खुसि मोनो आरो दा समखौनो एकदमबारे बावगारनो हायि बायदि मोनो गथ'खौ लानानै बिराद गोजोननाय मोनो माने टिं टाटा इदिनो रायलायबाय थानायखौ खोनासंबाय थानो रायलायखाबाय थानो दायो आङो फिसाजोनो ओंखाम होलायनोसै ओंखामाव आलु होफादोंमोन दाउदै होफादोंमोन माने जों जानायखौ बेनो होआसै जों माने ना ओंख्रि जादोंमोन ना ओंख्रिखौ आङो होनो गियो माने सुफोरखौ थांफा जानो बिराद गियो आङो ओंखायनो एखनबा ना लाना नासो होनाय थाङो आङो ओंखायनो बिदिनो मालाबा आलु दाउदैफोरजों जाहोयो आरो लानोसै जागोन इखो kamtabi baba yamin deh ri oh baba rekam nih yami yami otar leng nang tadi ba otar leng deh cilo leng soalnya kali nang lajeng aku thang nang kena deh gomo खोलो जाजोब्बाय दा बे गुफुरखौ जानाय नङा बियो गोमोखौल' जायो नै दानाबा गाव हारसिंसो जालायनोसैनो ओंखामखौ इदिनो खालामो गेलेनो लुगैबाथाय माने दौजानो बायो बे गेले जाबाय थायो जि गोबाव नांगौ ओंखाम दौनोबो खमसे खम बेनो आधा घन्टानि बारा नांखागो ओंखायनो जों जाखांनानैसो दौनाय थाङो आं इनो एखनबा माने बिराद सम लानांगौ नालाय दा जिखिना टाइमाव गुसुं नुदो भिडिअ थेवबो बिराद गोलाव खस्थ' खालामना जाहोनानैसो बेखिनिखौ आङो होबाय जालानो नै जाहोनोनो हाला इखिनिया आग्लायजोब्बायानो गारबांसिन जानानै गाइखेर लोंदों बानाय दे लोंदो दे दैखौ लोंनो दे लोंदे होमबा दे चिल' लोंदे दे चिल' लोंदे जाबाय नों गाइखेरखौ लोंलाय निखौ लोङा दा लोंदे होमबा दे दोननांगो नो दोन लोंथारा जि बायो मानो नों जुना नो गाइखेर मिल्क नो लोंला दायो लोंगोन दे बादे दे दायो लोंगोन दे माबायदि गेले ओंखाम जायो नै बेबायदिनो गेले जाहोनांगौ जायो ओंखायनो जों माखासे खामानिखौ दोनथ'नानैबाबो गथ'खौ ओंखामखौ जाहोथारनांगौ जायो आरो नङाबा बिसोरो ओंखामखौनो मोनजानाय नङा बिसोरनो जुदि जों सम होनो हाया बेनिखायनो समखौ दिहुनथारनांगौ जायो लोगोफोर बयबोथ' मिथिखायो दिनै अमृत बृक्ष आन्दलननि मुङै बिफां गायनांगौ सरकारा बिफां फुलि राननानै होखादों नालाय ओमफ्राय जोंहा हासबेन्डनिबो लोगोफोर फैदों बिसोरबो बेयावनो गायनानै भिडिअ बा केमेरा बा फट'फोर लागोन बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांसै आंबो गायनोसै बेखौनो थ'दो बिदिब्ला नै बिफां फुलिखौ आं बेयावनो दोनथ'दोंमोन दा आं बेखौ लानानै थांनोसै गायहैनोसै बे हासबेन्डनि लोगोफोराबो बेखौनो गायगोन मानोना थेवबो आङो बिसोरखौ माने भिडिअखौ लानो हानाय नङा मानो होनोब्ला खायसे मानसिया ससियेल मिडियाआव ओंखारनो मोजां मोनो नालाय गाज्रिबो मोननो हागौ दा जों बेयावनो गायनोसै नै माने एसे जायगा जावना लानोसै एसे लोगोफोर दायो जोङो सरकारनि थिननाय बायदि बिफांखौ गायनोसै नै आं दा गायग्रोजेननोसै उनाव मा जालां बे उननि खोथासै आरो अमृत बृक्ष आन्दलननि मुङाव गायबाय आरो फांसे दा हासबेन्डआ गायदोसै आं गायखांग्रोबाय